बे बाथ्राया ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय गोनांथार, बिनिखायनो आङो बे भिडिअखौ लाबोदों। सेथियाव इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव भिडिअ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै हामबाय होनदों। ज'हन 3:15 आरो 16 सिरि बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' सारि जानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय, बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायि बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। इसोरा जों सुबुं माहारिखौ एसेग्राब अनबाय। जिसु ख्रिस्टआ बुहुमावनो सारि जादोंमोन, खारन जों सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय बे बुहुमाव सारि जादोंमोन जिसु ख्रिस्टआ, खारन इसोरा गावनि सासेल' बिसाखौ जों सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय सासेल' जिसु ख्रिस्टखौ, जों सुबुं माहारिनि थाखाय जिसु ख्रिस्टखौ जोंखौ बासायनो थाखाय बुहुमाव हरदोंमोन। बियो गावनि सासेल' जिसु ख्रिस्टखौ जोंनो बुहुमाव हरबाय। ज'हन 14:23 सिरि जिसुआ बुंफिनबाय, सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि आफाया बिखौ अनगोन आरो जोङो बिनियाव थांनानै बिजों थाफ्लायगोन। इसोरा जोंखौ अनबाय, जिसु ख्रिस्टआ जोंखौ अनबाय, नाथाय नोंथाङासो जिसु ख्रिस्टखौ अनफिननो रोंदोंना रोङाखै? ख्रिस्टियान सुबुंफोर, नोंथांमोना गाव गावखौ सोंथि खालाम। नोंथांमोना इसोरनि बोसोनखौ मानिनो हादोंना? जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ नोंथांमोना मानिनो हादोंना? अरायबो इसोरजों हामजाजानाय जिउ खुंनो हादोंना? नोंथांमोना गाव गावखौ सोंथि खालाम। बे 2024 मायथाइयाव नोंथाङा माबायदि जिउ खुंखो? इसोरनि हामजाजानाय जिउ खुंखो ना इसोरनि हामजाजायै जिउ खुंखो? नोंथाङा गावनो सोंथि खालाम। नोंथाङा इसोरनि हामजाजानाय जिउ खुंदोंब्ला नोंथाङा इसोरखौ अननाय जादों, नोंथाङा जिसु ख्रिस्टखौ अननाय जादों। जुदि नोंथाङा इसोरनि हामजानाय जिउ खुंनो हादोंब्ला आरो नोंथाङा इसोरनि हामजाजानाय जिउ खुंनो हायाखैब्ला, नोंथाङा इसोरनि हामजानाय जिउ खुंनो हायाखैब्ला नोंथाङा इसोरखौ अननाय जायाखै, जिसु ख्रिस्टखौ अननाय जायाखै। नोंथाङा बे 2024 मायथाइयाव इसोरखौ अननो हाबायना हायाखै? जिसु ख्रिस्टखौ अननो हाबायना हायाखै? बिनि बोसोनफोरखौ मानिनो हादोंना हायाखै? इसोरनि बोसोनखौ मानिनो हादोंना हायाखै? जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ मानिनो हादोंना हायाखै? नोंथाङा गावखौ सोंथि खालाम। जिसु ख्रिस्टआथ' जोंखौ अनबाय, इसोराथ' जोंखौ अनबाय, नाथाय नोंथाङासो जिसु ख्रिस्टखौ, इसोरखौ अनफिननो हादोंना हायाखै? माबायदि जिउ खुंखो बे 2024 मायथाइयाव? नोंथाङा गावखौ सोंथि खालाम। रमारि 3:10 सिरि शास्त्राव बेबादि लिरनाय दं, धोरोमिया मानसि सासेबो गैया। इसोरनि बोसोननि जुगिदि जोङो मोनथिनो हाबाय, धोरोमिया मानसि सासेबो गैया होनदों इसोरनि बोसोना। बिनिखाय जों बयबो बुहुमनि सुबुंफोरा बयबो जोङो पापी। बिनिखायनो जों बयबो बुहुमनि सुबुंफोरा पापीखायनो पापनिफ्राय गनायनि जोंहा जेबो राहा लामा गैलामोन। बिनिखाय इसोरा जों सुबुं माहारिखौ, जों पापी सुबुं माहारिखौ अनखांनानै जिसु ख्रिस्टखौ, गावनि सासेल' बिसाखौ, गावनि सासेल' जिसु ख्रिस्टखौ बिफा इसोरा जों सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय बुहुमाव हरदोंमोन। जोङो दिनै सोलोंनो हाबाय, इसोरा जोंखौ अनबाय, जिसु ख्रिस्टआ जोंखौ अनबाय, नाथाय जोंसो इसोरखौ अननो हादोंना हायाखै? जिसु ख्रिस्टखौ अननो हादोंना हायाखै? दे जोङो गाव गावखौ सोंथि खालामनि। 2024 मायथाइयाव इसोरनि बोसोनखौ नोंथाङा मानिनो हायाखैब्ला नोंथाङा इसोरखौ अननाय जायासै। जुदि नोंथाङा बे 2024 मायथाइयाव इसोरनि बोसोनखौ मानिजोबनो हायाखैब्ला नोंथाङा इसोरनियाव निमाहा बिदो, नोंथाङा गिदिंफिनदो आरो नोंथाङा निमाहा बिनानै इसोरनियाव गिदिंफिन, इसोरनि हामजानाय बायदि जिउ खुंफिनदो। आरो जायफोरा बे 2024 मायथाइयाव इसोरनि हामजाजानाय जिउ खुंनो हाबायब्ला इसोरा लोगोसे नोंथांमोनजों थाथोंसै आरो जेब्लायबो नोंथांमोना इसोरनि हामजानाय जिउ खुंलांबाय हादो।
जहन 14:20 जिसुआ बुंफिनबाय, सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि आफाया बिखौ अनगोन आरो जोङो बिनियाव थांनानै बिजों थाफ्लायगोन। ख्रिस्ट' फोथायारिफोर, जोङो जिसुखौ अनोब्ला, इसोरखौ अनोब्ला, जोङो इसोरनि हामजाजानाय, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जेब्लायबो जिउ खुंनांगोन। अब्लासो जोङो इसोरखौ अननाय जागोन, अब्लासो जोङो जिसु ख्रिस्ट'खौ अननाय जागोन। बिनिखायनो जेब्लायबो इसोरनि हामजाजानाय जिउ खुंदो, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जिउ खुंदो। जोङो इसोरनि हामजाजानाय, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जिउ खुंब्ला जिसुआबो जोंजों लोगोसे थागोन, इसोराबो जोंजों लोगोसे थागोन। इसोरनि हामजाजानाय जोङो जिउ खुङोब्लासो इसोरा जोंखौ अनगोन आरो इसोराबो, जिसु ख्रिस्ट'आबो जोंजों लोगोसे थागोन। इसोरनि हामजाजानाय, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जोङो जिउ खुंब्लासो। दे होमब्ला जोङो इसोरनि हामजाजानाय जिउ खुंनि। भिडिअ नायगिरिफोर, इसोरनि हामजाजानाय जिउ खुंदो, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जिउ खुंदो। खारन इसोरनि हामजाजानाय, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जिउ खुङोब्लासो इसोरा जोंखौ अनगोन आरो इसोरा आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे थागोन। दे होमब्ला जोङो बेबायदि थांखि लानांगोन, जेब्लायबो इसोरनि हामजाजानाय जिउ खुंगोन होननानै नोंथांमोना थांखि लादो। जेब्लायबो जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जिउ खुंगोन होननानै नोंथांमोना थांखि लादो आरो इसोरनि हामजाजानाय, जिसु ख्रिस्ट'नि हामजाजानाय जेब्लायबो जिउ खुंलांदो। दिनैनि भिडिअखौ बिसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। हामबायसै। इसोरनि मोजां दैदेननाया बयजोंबो लोगोसे थाथोंसै।